देहायारि लोरबां थेवब्लाबो मेट्रिक आनजादाव बर' आयदायाव लेटार लानानै 63.5 जौखोन्दो नाम्बार लाना उथ्रिसारदों नुबायथा दैमारिया। नुबायथा दैमारिनि बेबायदि थासारिखौ नुनानै बिस्वजित दैमारिनि गेदेर अननाय। देग्लायनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय देहायारि लोरबां नुबायथा दैमारिनो इलेक्ट्रिक हुइल चेयार अनसुंथाइ होदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। मेट्रिक आनजादाव बर' आयदायाव लेटार लानानै गासै 63.5 जौखोन्दो बिबां लाना मोजाङै उथ्रिसार जानाय नुबायथा दैमारिया इयुनाव सासे गिदिर मानसि जानायनि सिमां सुजुदों। नखरा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि बेबायदि अनसायनायखौ मोननानै गोबां गोजोननाय आरो साबायखर बावहरदों। मख'नो गोनांदि बावैसो सिगां डिमाकुसियाव उदालगुरि जिल्ला एबसुनि बरायनाय मेलाव बाहागो लाना नुबायथा दैमारिनि देहायारि लोरबां थासारिखौ नुनानै गंसे इलेक्ट्रिक हुइल चेयार होनाय खौरां होदोंमोन आरो बुंनाय लेखायै गंसे इलेक्ट्रिक हुइल चेयार अनसुंथाइ होनानै अनसायनायखौ बाख्नायो। खुलुमबाय, आंनि मुङा नुबायथा दैमारि। आं देग्लायनि मेट्रिक आनजादाव 63 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हाबाय। दा बबेयाव माने एडमिसन लागोन? आं दायो बोरैगामि हायार सेकेन्डारि आव एडमिसन लाबाय। आर्टसआव लाखोना मायाव लाखो? आर्टसआव लाबाय। बेनिफ्राय नोंखौ बे फरायनाय समाव सोर लांलाय फैलाय खालामदों? आंनि आइयानो लांनानै होदोंमोन। माजों लांदों? गारिजोंनो। हुइलचेयारजों लांलाय खालामदों। बेनिफ्राय नोङो दायो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया सुइस गोनां मोजां बेबायदि हुइल हरबाय, माबायदि नांदों? गोसोखौ मोजां मोनदों। नोंबो एसे सालायनो माने लुबैदोंना लुबैदों? लुबैदोंना? खिन्थु दायो माने जेरैबायदि सुबिदा नोंनि बेबायदि गैयैखाय हाथ'वाखै नङा होमबा? खिन्थु बेयाव माने जनाय लोगो लोगो नों जिथि थांनो गोसो बिदिनो थांनो हानाय माबा खालामनो हागोन। मोजां मोनगोन ना? मोजां मोनगोन। बेनिफ्राय बेयाव जनानै नोङो एसे बाय लामाथिं थांलाय फैलाय खालामनो हागोन सानदों ना? सानदों। जोबोर गाहाम जागोन। आरो हारसिंनो आंनि आइया लांनाय खालामनो हाख'वाबा आङो नारनानै सुइस थुनानै थांनो हागोन आरोखि। बेनिखायनो दायो बाय एसे जेरैबायदि सिस्टेम खालामदों बेबायदि खालामनानै बाय खामानि मावनांगोन आरो नङा होमबा? दा नों जेरै होलांनो हायोना उनथिं? हारसिंथ' हाया। माने फज'नानै बिदि होलांनांगौ आरो। बेबायदि सिगांथिं फैबाय थायोबा बिदिनो थाबाय थायो? थाबाय थाया, दसे दसे बिसनायाव गोलाङो आङो। बिसनायाव उन्दुबा नों थोंजों जानो हायोना? आथिंफोरखौ गोलाव मोजां खालामनो हायोना? फुराथ' हाजोबा। ओमफ्राय माने जानाय समाव? आंनि आइयानो दौओ। ओमफ्राय नोङो सिगाङाव बे आखाइखौ एसे लोरसो खालामनो हायोमोन ना? हायोमोन। दायो देरनाय देरलाबदों, रोदाया बारा बुख्राबलांबाय। ओमफ्राय दा नोङो माने मा जानो सिमां दङ दायो नोंनि उनाव लासै? अफिसार जानो। माने मोजां रोखोमनि अफिसार जानो सिमां दङ नङा होमबा ना? मोजां फरायबाय था, जिहेथु 63। बबे लेटार मोनदोंमोन नामा? बर'आव 88। बर'आव 88 मोनदोंना? दा बेनिफ्राय नोंखौ फरायनाय समाव सोर बांसिन हेफाजाब होदों? आंनि आइया। बिनो सोब खालामोमोन। बिजाबफोर लाना होनाय आरो खाम जाहोनाय मायानो थाखाय सोब खामानिखौनो बिनो आइयानो मावोमोन बांसिन। बेनिफ्राय दा नोंनि थाखाय जिहेतु आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बेबायदि हुइल चेयार हरबाय सुइस गोनां, दा बिथांखौ मा होनना बुंगोन? जोबोर मोजां मोनबाय आंखौ हेफाजाब खालामनायखाय। आरो दाखालिबो जिहेतु माने डिमाकुसियाव थांदोंमोन 18 मे खालि, थांनायाव नोंखौ नुनानै बेबायदिनो लोगो लोगो हरगोन होनना बुंबाय, बेबायदिनो हरबाय नङा होमबा ना? हरबाय। खिन्थु खायफा दङ माने माखासे हरगोन होननानै बुङो, बेबायदि थगायनाय बायदि खालामाखै बिदि खालामो। बेनि थाखाय गोजोननाय मोनदों नङा? गोजोननाय मोनबाय। ओमफ्राय बे फरायसालियाव माने इउनिफर्म माबाफ्रा गाननाय जोमनायफ्रा? इउनिफर्मनि खरसा, इउनिफर्मखौबो सुनाय जाथ'वाखै। इउनिफर्मखौ सारमोनहा बुंदोंमोन इउनिफर्मखौ सोलायगोन, इउनिफर्मखौ सुथ'नो नाङा होन्दोंमोन आरो। बेखायनो दा कलेजावबो थांनाय जायाखैना, कलेजाव थांनाय जायाखै सुवाखै। जेब्ला कलेजाव थांगोन इउनिफर्मखौ मिथिनानै सुगोन होननानै सानदों। सिगाङाव नुबाय थाया जिहेतु मेट्रिकआव बिराद मोजां मार्क लानानै पास खालामबाय, बे समाव बबे फरायसालियाव फरायदोंमोन बियो? बियो सिगाङाव जों अरां धुपगुरियावहा फरायनो लाना थांदोंमोन बिखौ। मानो होनबा स्कुलफोरा खाथि जायोमोन ना, जोंहा आदामोननि खाथि जायो, बेखायनो आङो बि न'खौ दोनथ'नानै अराङावहा फरायनो थाहैदोंमोन। आरो बे फरायसालिया
UN ब्रह्म बड' मेम'रियेल हाइ स्कुलाव फरायहोनाय बेनिफ्राय बेयावनो माने बेसेबां लासै फरायखो? बेयावहा 6निफ्राय 10 थाखोसिम फरायदों। आदसा बेनिफ्राय दायो बे बोरिगामाव बोरै लाबोनाय जाखो? बोरि गामियावहा आरो बिथिं एसे खाथि जालायबायना कलेजआ बिनिखाय आरो बेयाव लाबोलायबाय जेराव खाथि बेयाव नागिर फरायहोदो आरो गोजानाव लांनो हायैनि थाखाय। दाथ' लांना फैनायावथ' दायो हुइल चेयारजोंथ' लांनो फैदों जथेस्थ' खस्थ' जायो नङा होमबा? खस्थ' जागोन। दा बेनि थाखाय माने दायो नोंथांमोननि जायगानि MLA गबिन्द बसुमतारिखौ माबाफोर खावलायदोंमोन नामा बेबायदि लांलाय फैलायखौ मोनसे सुबिदा? बिनियावथ' बिनि खाथियाव थांनाय जायाखै ओरैनो मिडियानि फैनायावहा आं बुंदोंमोन आरो जाहाथे बिनि थाखाय माबा मोनसे अनसुंथाइ होयोब्ला सुबिदा होयोब्ला जों गोजोननाय मोनगौमोन होननानै। दा बिथाङा बिखौ नायसनदोंना नायसनाखै मिथिदोंना मिथियाखै बेखौ जों मिथिथ'वा। दासिमबो जेबो बिनि अनसुंथाइफोरबो माबा मोनसे सुबिदाफोर माबाखौ जेबो होथ'वाखै आरो। मोनगोन होननानै आसा खालामो आरो। मोनगोन होननानै आसा थादों मानो होनबा जोंनिनो MLA हिसाबै अनहरगौबा सानदों जोंबो गोबां जोंहाबो न'खराव गैया बिखौ लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय जेबो गैया बेनि थाखायनो बि सारा अनहरोब्ला गोजोनगौमोन होननानै साननाय दोङो दाबो।